गिबिसिनथाराव अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ बयनोबो जासिबाय बयबो गोजोनथों। जोङो 30 अक्ट'बरनिफ्राय फैगौ बे दाननिनो 30 अक्ट'बरनिफ्राय जोहोलाव बिर जोहोलाव मुंख्लं डि जाब्रांनि मुङाव फुटबल टुर्नामेन्टखौ होनो थांगासिनो दङ आरो बेयो सिजन 2 जागोन। बेयो नैथि खेबनि थाखाय जोङो अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिया होनो थांगासिनो दङ आरो बेयाव गोबां गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय जोलुर जोनाय बादायारि हान्जाफ्रा बाहागो लाफैगोन आरो बे बादायलायनाय हान्जानि जागायजेननाया 30 अक्ट'बरनि 1 रिंगानिफ्राय आरम्भ जागोन, जागायजेननाय जागोन आरो बे जागायजेननाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै आलासि जों लेंहरदों। बे जाहैबाय जोंनि बिटिआरनिनो स्पर्ट्सनि EM मानगोनां दावबायसा बर' बिथां आरो बिथांजों लोगोसे फैगोन माननि आलासि मानगोनां जोंनि बिटिआरनिनो OSD टु CEM मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा फैगोन आरो बिथांमोननि गेजेरजोंनो जोंनि बे दिनखालि अपेनिं सेरेमनि एबा जागायनाय हाबाफारिया जागोन आरो बेजों लोगोसे बे अपेनिं सेरेमनि एबा जागायनाय हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंनि गेजेराव गोबां रिंगुदामसाफोर दङ। बर' सिनेमा जगतनिफ्राय आरो बेजों लोगोसे हारिमु जगतनिफ्राय गोबां आलासिफोरखौ जों लिंहरदों। बिनि गेजेराव दङ फावखुंग्रि करिश्मा बर' बिथाङा नुजाफैगोन बिथांनि हान्जाखौ लानानै आरो बिथांमोननि मोसानाय दिन्थिफुंनायखौ जों नुनो मोनगोन। बेजों लोगोसे दङ इस्लाकाटा जोहोलावसा हारिमु आफाद बिनिफ्रायबो बिथांमोना मोसाफैगोन आरो बिथांमोना थांनाय बोसोराव फैदों, जोबोद मोजां मोसायो, जोबोद मोजां दिन्थिफुंनाय बिथांमोना दिन्थिफुंदोंमोन आरो बेजों लोगोसे दङ जोंनिनो अनजाथाव हारिनि गित रोजाबनो एबा मेथाइ रोजाबनो थाखाय जोङो हांख्रायनानै लिंहरदों मानगोनां थान्दै मोसाहारिखौ आरो बेजों लोगोसे दङ जोंनि गेजेराव नुजाफैगोन बर'निनो सिगां सारिनि इउटिउबार मिस्टार आलफ्रेड बेजों लोगोसे मेहेर बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन। जों बिथांमोनखौबो जों हांख्रायनानै लाबोदों। बेजों लोगोसे 30 अक्ट'बराव जे जानो गोनां जे जागायजेननाय हाबाफारि बेनि थाखाय नोंथांमोना बे फिल्डनि सोरगिदिं नायब्ला नुनो मोनगोन जोंनि गोबां मावथि हान्जाफ्रा खामानिफोरखौ मावगासिनो दङ। बिथांमोना गोसो गुदुङै खामानिखौ मावदों आरो टाइमनि गेजेरावनो फोजोबनो थाखाय नाजादों आरो बे प्रिपेरेसनाव बिथांमोननि मावनायनि गेजेरजोंनो जोङो अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिया जोबोद थुलुंगाखांनाय मोनदों आरो जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिखौ थुलुंगा होनो आरो बे टुर्नामेन्टखौ बे जोलुर जोनाय बादायलायनायखौ जाफुंहोनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिमबो आङो खावलायनाय थाबाय जे नोंथांमोनाबो लैहोर फैनानै बे जागायनाय हाबाफारियाव जेन नोंथांमोना नुजाफैयो। नोंथांमोननि हेफाजाब, नोंथांमोननि थुलुंगाखौ जोंनो नांगौ। जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिया जाहाथे स्पर्ट्सखौ गेलेनाय आयदाखौ बे हाबाफारिखौ जेन सिगां फारसे जेन लांबाय थानो हायो आरो फैनो गोनां जेसेबां इयुन जोलैफोर दङ बे इयुन जोलैफोरनो जेन जाहाथे जोङो बे स्पर्ट्सखौ जोङो बिदिन्थि महरै दिन्थिलांनो हायो आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि साखाथि फाखाथियाव थानाय जेसेबां जोहोलाव सिख्लाफोर दं बिथांमोना स्पर्ट्सनि फारसे जेन आकृष्ट जायो, जेन बे स्पर्ट्सआ जोहोलाव सिख्लाफोरखौ गोसो बोहोनो हायो आरो बिनि गेजेरजों बिथांमोना जेन केरियारखौबो दालांनो हायो, गोग्गो देहा जेन बिनि गेजेरजों मोनलांनो हायो। बेखौनो जोङो बयनिसिमबो खावलायनो सानदों आरो जे नोंथांमोना लैहोर फैनानै बे अपेनिं सेरेमनियाव जेन लोगो लाफैयो आरो जोंनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जे गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव फैनो थाखायब्ला मोनथाम लामा जोंहा दङ। मोनसेया जाहैबाय जुदि कासिक'त्राजों जायफोरा हाबबोगोन, कासिक'त्राजों हाबबोयोबा थोंजोङै बेंटल फारसे जेरै दावखोबोयोब्ला बेंटलनिफ्राय थोंजोङै आगदाजों गिदिङोब्ला ससे फैयोब्लानो बेंटलनिफ्राय 2 किल'मिटार फैयोब्लानो बे अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानो गोनां जे फुटबल टुर्नामेन्ट बे जायगा थावनिखौ मोनफैगोन, बे गेलेग्रा फोथारखौ मोनफैगोन। बेजों लोगोसे बेंटल गेटजोंबो हाबबोनो हायो। बेंटल गेटजों हाबबोग्राफोरा थोंजोङै बेंटल गेटजों हाबबोनानै हाथिपरा जानानै फैयोब्ला दमगावआव लोगो लाफैनो हागोन आरो बे दोंसे लामायानो जोंनि गेजेराव बाहाय बे फिल्डआव लाबोगोन आरो बेजों लोगोसे काजलगावजों फैयोब्लाबो थोंजोङै काजलगावनिफ्राय बेंटल थांनाय जे लामा थोंजोङै फैयोब्ला बेंटल मोननायनि 2 किल'मिटार सिगाङावनो जोंनि बे गेलेग्रा फोथारखौ मोननो हागोन आरो बेनिखायनो साफ्रोमबो जोलुर जोनाय बादायलायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन आरो स्पर्ट्सखौ
मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ आङो गुरैयै अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै खावलायहरबाय। नोंथांमोना लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारियाव जेन लोगो लाफैयो आरो बर'नि बिर जोहोलाव मुंख्लं दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्ट सिजन 2खौ जेन जाफुंसार खालामफैयो बेनि थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंहा अपेनिं सेरेमनिनि थाखाय जोङो टिकेटनि बेबस्था खालामनाय जादों। चेयाराव जिरायग्रानि थाखाय गुबुन बेसेन आरो गाहायाव जिरायनानै नायग्राफोरनि थाखाय गुबुन बेसेन नोंथांमोना जेन गोसोआव लायो। जोंनि गेजेराव जोंनि फिल्डआव फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लानो आरो बे बादायलायनायखौ नायनो थाखाय बिनि सिगां नोंथांमोना टिकेट दाननो नांगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि अपेनिं सेरेमनियाव जोंनि गेजेराव बादायलायनायाव बाहागो लागोन GBFC गसाइगाव आरो बेजों लोगोसे खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब धालिगाव बिथांमोना बाहागो लागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव जोङो जाहाथे जोंनि सिख्लाफोरनि गेजेरावबो आइजोफोरनि गेजेरावबो जाहाथे जोङो स्पर्ट्सखौ जोङो प्रमोट खालामनो हायो, जाहाथे स्पर्ट्सनि फारसे जों गोसो बोहोनो हायो, बिनि थाखाय जोङो आइजोफोरनिबो मोनसे फुटबल बादायलायनाय जोङो बेयाव आयजन खालामदों, जों थाम थिम खालामदों। आरो बे आयजन खालामनाय फुटबल बादायलायनायाव आइजोफोरनि फुटबल बादायलायनायाव बाहागो लागोन माजबाद हेल्थ क्लाब वमेन फुटबल टीम, बेजों लोगोसे क'क्राझार साइ वमेन फुटबल टीम बिथांमोना बे बादायलायनायाव बाहागो लागोन। आरो बेखौ जोङो 15 तारिख एबा 15 अक्ट'बराव जोङो 15 नभेम्बराव जोङो बेखौ खुंफुंनो आखायाव लादों।